सोर बेलाय ए नोंना बे गथ'आ बे नङा होमबा ए गथ'आ बिसोमार दाख्लैनिया बेनो नङा बेनो बस बेनो सोर बुंदोंलै आं नङा सोर बुंदों बेनो बस बेनो नोंनो मारना आं नङालै आं नङालै आं नङालै आदै नाङा आदै बोबारबायसो होनदां बेखौ बोखारलै बेनो बस बेनो बोखारलै सिखा गसं बेखौ गसं सिखा नालालै जाबाय गसं देखो आदै गसं गोबार सिखा नामा निस्मे माबोरै आरो बे जोंखां नामा हबाय थांदों थांबाय ना बाजाराव हगालै बेखौ बेयाव मेथ' नि माबोरै बोरो सोर फैदों मा जाद्लाबायखो ए माथो नोंसो जोंखाङा नोंनिनो मानसिमोन आं नामा नोंनो हरखायोना हरनांगौ फिसखौ समाय मथन हरखायो हरनाय फिस थिसजों खोथा गैला आंनि फंबायखौ मानो बुवा बियो मानो बुवा नों थोनदों होनलाय आं मानो थोनो आंथ' थोनाखै नों थोनाखै आं थोनाखै जोंखाङा बेयाव मानि थाखाय दं बे थायो जोंनि न'आवनो बिसोरखौ लानानै थ' आरो जोंखां जिसिबांसो फैया नोंसोर गनाय नङा थौ लानानै जागोन बस मा जादोंहाय मा दावराव लानानै थ'जों बिसोरखौ आयौ बरन हगार आंखौ ओरै फै ओरै र' बेखौ गाफ्लेनां आदै जाबाय हगार दाजोसै Tala Thaklaiखौ खिबुदैखौ नोंखौ आदै जानायावनो आदै गग्रायावनो आदै गयावबो आदै सल' जोंखांनो खोन्थाखा फोरानसिगोन नामा नोंखौलाय जोंखाङा जेराव दं फैयोब्ला आंसिम थोनहर आयौ हगार आंखौ आयै सिरि हाब 서주발 지금 동토 가크 आर नोंसोरो गासिबो उन फै दराखेव बिसोरखौ हगार आंखौ आयै सोबावबाय ओइ गोख्रै गेराफां थाख्लायजोबनां बिसोरखौ हा मा जाखो बिलाय आयै मा जाखो दाखुरा दाखुरासो नोङो
साला र' सोर मा खालामलांखो थाख्लायलांबाय हा थाख्लायलांबाय मादैखौबो हायनाखौबो लांबाय मादैखौ लांबाय नोंहा बिदाखौबो बिबाजैखौबो नायना फैबाय सोर लांखो सोर सोर थाख्लाय दाख्लै खेलायाव लोगो मोननाय थाख्लायासो गावनि देरायाव लांबाय र' दै जहम नोङो एसे दै जहमलाय साजोबायलै थाख्लाय बे बोग्रोदोलै नों दिनै गला बे बोग्रोदोलै गाखो न'आव बिथिं आस्ते सालायलै गोलैसैमोन आयु खुथाफ्रा मोजांबासो मोजां आयौ, हवगान। आसुजुगोन खुथाफ्रा बोरो जोंहा जों मोनथिया दनो गुटा जोबगोन दलद जोंखांफैयागौमानि सैमाया आंनि फंबायखौनो बुदों र' फैथोंल' हासुजोबगोन बै थाख्लायनो देरो सालाखौ दाना गारदे सालाखौ जि फिथिंनाय बायदि फिथिंना बुदे आंबो लागायगोन एसेसो आंबो एसे फोराखनि नायना आं बे दैसा सेराव फोरोंनाय फरमुलाखौ बाहायदो नोङो बेनो थाख्लायनो देराया थाख्लाय देरा थौ ओइलाय मा जोंखाङा फैबाय जोंखां एक गोरलैया फैमारबायसो आंनि खाथियाव गोदानलां बेखौ दोन फैदोल'लै नों सालाखौ हाफुरजों मुदै थुदै सालाखौ हास'जोबनां बोरो साला बोरै जा बोरो खोमा गोदोनासोनो हाखावजोबनां थौ आं दं बोरो मोसामोना हा नों बेवहाय औ बेनो गासै बाथ्राफोरखौ मेमनि खोथाफोरखौ बसनो खिन्थाहरग्रा बेनो दाख्लैबो स्टेसनाव जाथाय जानाया बेनि थाखाय जादों आला खिन्थाहरजोबो थाख्लायनो खिन्थायै रां लायलाय खामानिखौ मावफुंग्रा बियो होदामले देलाय बिगुरखौ दोलाबहोदो नों गोबाव नों गवा बोरै खोमाया जाबावा नोंखौ लावबाखिसो खोमा खिदंलाय साला माथो जोबनां खोमा खुना ओरैखौबो लांफैजोबनां बिमा बिफा डेड बडि सिनायलायगौ सालाखौ थौदो जाबाय गैला बे जाथारला देहाफ्रा साला थाखा थोजासे मोननानैबो थोआ नोंखौ माबाव साला लायाव जानानै लाय बिसिग्रा बे जोंखाङा दलद थाबायावनो नोंसोरखौ गोराजों नों
lagi fungbai मा जाखो आयै फंबाय दाख्लैबो बासायनो हायासै नोंखौ फंबाय आयै आंनि फंबाय आं सोरखौ नायनानै थाबावनो आइ बे गोरलैया जोंखां आया सिखासो लाबाय आंनि फंबायखौ मा खालामखो आंनि फंबायखौ नोङो Salah juga bara. बेयावबो गैया हाय खानायाव नायहैनोसै आं
बेवसो नों थाख्लाय बोराया थुदो आं फोजोबजोब्बाय आं थासान्दियाव जेबो सिन्था गैया साला फाबानो बांद्राय खाबायमोन सेंग्राय बोरायनाया आइ फिसाजों खां जेबो जायासै जेरावबो आघात मोनासै जेरावबो आघात मोनाखिसै थोद आयै थोद जेबो जेरावबो जायाखिसै आंसो मोननांगौमोन नोंनि जायगायाव इसेल' दुखु मोनदों जेबो जायासै मादै इसेल' दुखु मोनबाय जेबो जायासै ना आदा जेबो जायासै आरो जोंखां फिसा आं नोंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नों गावनि जिउखौ दान होनानै जों बिमा फिसाखौ रैखा खालामनायनि थाखाय नोंनि सायाव आं जोबोद गोजोनदों बेनिखायनो आं दा आंनि गोरबोनि फिसाखौ नोंनो गथायनो सानदों नों दा मा सानो जोंखां फिसा मादै नों जेखौ सानदों बेनो जाथोंसै नाथाय आंहा बिदा बिबाजैबो जे दं बिसोरखौ सोर नायनो आंनो नायनांगौ जानानै फैयो मादै बेफोरखौ मानो सानदों नोंलाय जोंहाबोथ' न'खराव रावबो गैखाया नों नोंनि बिदा बिबाजैखौ लेंहरनानै जों जयैनो थालायलायनोसै अनलायनानै येस बुंदो ना आदा